खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आहमेदाबादाव जानाय गिख्रंथाव बिरखं जाब्रबथायजों जिउ खहा जानांनाय गुजरातनि बारग' मन्थ्रि बिजय रुपानीनि गोथै सह'खौ मैया जोबथा बिदाय होबाय। मैया मोनाबिलिनि 4 बाजियाव बिजय रुपानीनि बिसिया गावनि फिसायखौ जोबथा बिदाय होयो। बे बिदाय होनाय समाव हादोरनि नखर मन्थ्रि अमित शाहजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बिजय रुपानीनि गोथै सह'खौ जोबथा बिदाय होनाय जायो। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ DNA टेस्ट खालामनानै सिनायथिनाय हाबाया सोलिगासिनो दङ। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला DNAनि जोहै दासिम सा 80 सुबुंफोरनि गोथै सह'खौ सिनायथिनो हानाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। चिराङाव फिन आरोबाव सासे बैसोगोरा सुबुङा सासे 11 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद दैखांदों। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय जुननि 8 खालारखालि सासे बैसोगोरा कातिराम सुत्रधर मुंनि दुथां सुबुङा सासे उन्दै हिनजावसाखौ थगायना लांफ्लानानै हाग्रायाव लांनानै जिनाहारि खालामहैदों। बे जाथायखौ हिनजावसाया नखरनि सुबुंफोरनो फोरमायना लायाखैमोनब्लाबो हिनजावसानि हालोदखौ नायनानै नखरनि सुबुंफोरा सोंनायनि उनाव जिनाहारि खालामनायखौ फोरमायना लानायनि उनाव दुथां कातिराम सुत्रधरखौ गामिनि रायजोफ्रा हमनानै पुलिसनो खौरां हरो आरो पुलिसआ बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो जाथायथिलियाव थांनानै दायनिगिरि कातिराम सुत्रधरखौ थानायाव लानानै थाङो। दिसपुर पुलिसआ सासे साइबार दायनिगिरिखौ हमनो हादों। हमजानाय साइबार दायनिगिरिखौ हाथिगावनिफ्राय हमनो हादों आरो बिखौ लाहुरी घाटनि फिरदौस आलम होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला हमजानाय फिरदौस आलमआ गंसे खिजुबारि मुंनि जायगायाव न'भारा लानानै बेफोर अजद गोनां एबा साइबार दायनिगिरिनि खामानिफोरखौ मावबाय थादोंमोन। दिसपुर पुलिसआ साइबार दायनिगिरि फिरदौस आलमजों लोगोसे बिनिफ्राय गुबुन गुबुन बेंकनि गासै 464 था ATM कार्ड, गंसे प्रिन्टिं मेसिन, बन्धन बेंकनि पासबुकखौ बोखांनो हायो। बे हमजानाय साइबार दायनिगिरि फिरदौस आलमखौ पुलिसआ हमनानै 482/25 गसराव केस थिसननाय जायो। महाराष्ट्रनि पुणे तालिगावनि साखाथियाव गंसे दालांआ गेजेराव बायस'नायनि थाखाय 4 सुबुङा जिउ खहा जायो आरो 50 सुबुंफोरा गोब्राबैनो जोखोम जादों। बे जिउ खहा जानायफोरखौ चन्द्रकान्त सालवे, रहित माने आरो बिहान माने होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय गुबुन सासे सुबुंनि सिनायथिखौ सिनायथिनो हानाय जायाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला इन्द्रायणी दैमानि सायाव थानाय गंसे लहानि दालांआ 32 बोसोर जानाय गोजाम दालांमोन आरो दावबायारिफोरनि बांद्राय होंगो दोंगोनि जाहोनाव बांद्राय ल'ड जानायनि थाखाय दालांआ गेजेराव बायस'दोंमोन। पुलिस आरो जायगानि सुबुंफोरा दालां सायाव थानायखौ सांग्रांथि होदोंमोनब्लाबो दालांनि साजोंनो खनसेयैनो 250 निफ्राय लानानै 300 दावबायारिफोरा दालां सायाव दङमोन, जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाथाया नुजाथिदों। पर्बतजरायाव थार्मल पावार प्रजेक्ट फसंनो लानायाव माखासे जेंना जेंसि सोमजिनायनि सायाव बाथ्रा बुंदों CM प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि पर्बतजरा ओनसोलनि रायजो-राजाफ्रा लासैयै बुजिगोन आरो रायजो-राजाफोरनि थाखाय जों मेपखौ नायनानै खनथाम खनब्रैहालागै सोलायनाय जाबाय। जों आगोलाव बेबादि 18,000 कौटि रांनि इन्डास्ट्रि फसंनायखौ नुनो मोनाखैमोन, नाथाय खायसे सुबुंफोरा राजखान्थिनि खैसार सानानै बै ओनसोलाव थांनानै रायजो-राजाफोरखौ गाज्रि थुनज्लायनानै गाज्रि खामानि मावहोदों, जेराव गावनि देहायाव पेट्रल लुहोलायनाय थासारि सोमजिहोदों, नाथाय बेयो मोजां जायाखै। हायोब्ला जायफोर बिथांमोनानो बेबादि खामानिखौ मावहोदों बिसोर गावनो गावनि देहायाव हायोब्ला पेट्रल लुनानै लाथों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। जाय हायाव दायो बे थार्मल पावार प्रजेक्टखौ गायसननो नागिरदों बेयो रावनिबो हा नङा, बियो सोरखारनि हासो। आरो जायफोर बिथांमोना रायजो-राजाफोरखौ बेफोरबादि थुनज्लायहोदों बिथांमोनखौ आं नायबाय थादों आरो जोंनि सोरखारा सार्कल अफिसार, SDO, सिभिल बिथांमोना बेनि सायाव सावरायगासिनो दङ आरो आंबो खनथाम खनब्रैहालागै सावरायबाय। पर्बतजरानि खायसे सुबुंफोरा बे जायगायाव थार्मल पावार प्रजेक्ट फसंनायखौ लुबैयो, नाथाय खायसे सुबुंफोरासो गुबुननि थुनज्लायनायाव गोरोन्थि बुजिदों, नाथाय बिथांमोनखौ लासैनो बुजिगोन होननानै आं आसा खालामो होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एक्सन मुडआव। मोसौ बाजारखौ लानानै बे खेबाव गोनां खोथा फोसावदों गिबि मन्थ्रिया। मोसौ फालांगि खालामग्रा सुबुंफोरा बे खेबाव गाहाय राजा लामानि खाथियाव एबा हाथाय बाजाराव मोसौखौ फाननो हानाय नंलिया। जुदि मानिया अब्ला बेनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन। मोसौ फालांगि खालामनाय एबा गाहाय राजा लामानि साखाथियाव मोसौ हाथाय खालामनाय नुयोब्ला गोख्रों राहा लानो थियारि जादों गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सिलचर बावरिकान्दियाव सासे आइजोनि नखराव काछार पुलिसआ मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों 72 ग्रामनि हेर'इनजों लोगोसे 50 लाख रांनि साखाथिनि मोन द' साबुन बास्केटखौ बोखांनो हायो।
बेनि अनगायैबो ड्राग्स फालांगिरि आइजोखौबो खानो हादों काछार पुलिसा। थारैनो बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ देरहासार जानो थाखाय दाब दाब ओनसोलाव बिसायख'थि फोसावदिं मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो मैयानि सानावबो तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफाङाव मोनसे बिजेपि दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। मैयानि बे जानानै थांनाय जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलो आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय गासै सा 50 सुबुंफोरा बिजेपि दोलोआव हाबफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मेघालयनि गार' हाजोनि दै निजिरायाव दुगैनो थांनानै इन्द्रजित हाजं मुंनि सासे कनस्टेबलनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला इन्द्रजित हाजंआ लोगोफोरजों दुगैबाय थानाय समावनो हरखाब हाजोनिफ्राय अन्थाइ गोग्लैबोनायनि जाहोनाव फारसे आखाइ बायदोंमोन आरो गोब्राबैनो जोखोम जादोंमोन। लोगोफोरा इन्द्रजित हाजंखौ मेघालयनि गार' बाथा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय बांद्राय थै गलांनायनि जाहोनाव दुखुनांथावै रुंसारि जायो। श्रीभूमिनि अखामरेग देहा फाहामसालियाव अर जोंब्लावदों। देहा फाहामसालिनि गंसे मेगन आनजाद नायग्रा खथायाव नांदों बे अरा। अर नांनायनि जाहोनाव देहा फाहामसालियाव फाहामथाय लानाय आरो फाहामथाय लानो थांग्रा सुबुंफोरा बाहेराव ओंखारबोनो गोनां जादों। बे अर खामनाय जाथायखौ कारेन्ट सर्ट सार्किट जानानै खामनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। गवालपारानि हासिला बिलाव सोरखारा बुलडोजार सालायदों। गासै आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै न' लुनानै थाफैनाय गं 667 नखरफोरखौ सोरखारा बुलडोजार सालायनानै सिफायनानै होदों। मिथिनो हानाय बादिब्ला 1564 बिघा हाखौ सोरखारा उदां खालामगोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।